मैं तुमसे शादी भी करना चाहता हूँ काजल, I love you. फाग्ला सानथां बे हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ मानो जाङै गाङै फालाय। खुंफुं आफादनि दाथ' बिदि डाइलग होनायनि सम गैलामोन रायजोफोर, थेवबो नियम बायदि एसे मान होनांगौ, देरसिन दुइसिन मानिलायनाय थानांगौ आरोखि। दा आफादगिरि आदा आरो नेहाथारि आरो गासै मावथि बिथांमोन आरो आंखौ हांख्रायहरनाय मानगोनां बिदा गेदेर आदा प्रफुल्ल आरो दामग्रा देग्रा आं एसे सर्ट बुंसै। आरो नै जोंहा गासै बेवहाय मेलायाव फैग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो आङो नोंथांमोनखौ मान होग्रोबाय। दा आङो आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ आङो मावनो आवगायबाय आरोखि। बोरैबाफोर जुदि दिलिनोब्ला अन्नानै निमाहा होदो रायजोफोर दे, जागोन ना? आङो खावलायनाय बायदियै आदा स्पिकारा आंखौ दोंनैसोब्लाबो बारग' शिबनि गारांखौ बोनो खावलायबाय। दा आङो दहायनिफ्रायनो एडजास्ट खालामबाय थादों, माखासे बे साउन्डफ्राबो एडजास्ट जानांगौ नालाय रायजोफोर, आं बिराद खायदा खालामदों आरोखि। साउन्डजों आरो आंनि बुंनायजों मिलायनांगौ, अब्लासो गाराङा ओंखारो आरो। दा थेवबो आं बुंनोसै, जागायथादिनिबो दे। स्टार्टिं आङो माबाखौनो होनसै, सोरां मन्जु थियेटारनि मेनेजारजों हाग्रामाजों रायलायनाय जागोन ना? आफादगिरि आदाया बेखौनो दहाय बिबाय जिरायनायाव। आচ্ছা जागोन आदा, आं जा हायो मावनोसै होनना बुंबाय आङो। दा समाबो गैला नै, थांनायनिफ्राय थांबाय, आं खाबदाब खाबदाबब्लाबो खालामनोसै आरोखि। जेनेबा बै समनि घटना, हाग्रामा सारा जिरायनानै दं आरोखि ओरै टेबोलाव, माबाया हाबफैबाय मेनेजारा, हाबफैनानै दाना हाग्रामा सारा नायनोसै आरोखि, नायदावबाय मेनेजारखौ बुंबाय आरोखि, फार मा खबरमोन फालाय, माबाफोर खबर दं नामा? हाग्रामाया सोंबाय आरोखि। दाना बे मेनेजारा फिनसै, एकदम बर' सुद्ध जानो मेगन मोदैजों बिराद स्पिडआव रायलायगोन दै मेनेजारा, बिसिनि रायलायनाया एसे खराखा आरोखि। ओरै होनसै बियो, अबहेला सार दिनै जों बरपेटा लेसारनिफ्राय सानै आगान सुरबोनाय जादोंमोन सार। जोंनि दिनै माखासे सोरांमोननि थियेटारनि माखासे दामग्रा देग्रा आगजुफोरा दिनै गाज्रि जानानै दङ, बेखौ बानायहाय थाखाय दिनै सानैसो एसे अनसुंथाइ मोनगोन होननानै आगान सुरबोनाय जादोंमोन सार। खोनास्लाबा आरोखि, बिराद स्पिडआव रायलायो मेगन मोदैजों। ओमफ्राय दाना सोंफिनसै आरोखि हाग्रामाया, फार मा गाज्रि जादों फालाय, फाग्ला खिथायाबा आं मालाय बोरै मिथिनांगौ जाखो? मोजां खिथाफिनसै, मा गाज्रि जादों मादों दे फारि फारि बुंलांब्रा, नोंसिनाथ' जि खरा रायलायना ओंखायनो बारा हमनो हास्लाबा आङो। अबहेला सार दाइथफ्रा केसिअ हारमोनियाम कारेन्ट गिटार गाज्रि जानानै दङ सार। हाबा बिदिसो घटनाया, फाग्ला बेखौलाय बारा लाथ', बे भलपुरावनो बानायोनो माथो। बिदिनो दाइन थफ्लाथ' बिदिनो 6 थाखासोल'सो लायोनो माथो। बेनिफ्राय बे माबाया इलेक्ट्रिक गिटारा खिन्थु कारेन्टनि जाबायथ' जिनिसा, बेयाव दोंसेयाव 2 लानो हागौ आरो। दोंसेयाव 2 बा 6था थायो नालाय। आंनि लोगोफ्राबो जों गोदो BLT समाव आन्दलनाव थाखुमा थाखुमा बिदिनो एसे इन्टारेस्ट खालामग्रा दंथ', बे दतमानि बन' गोमखांफुरिनि बे खिथानाय मथेथ' दोंसेयाव 2ल' माथो थारा। बेखौनो फैसाखौ लाङो जि थगायहैयो माबायो थगायो आंखौ फाग्लासो। आंहा नंगौ नंनानै हरलाबायो कालसाराव, ओजों सोरबा सोरबा दामनो रोङानो माथो, फाग्ला बिदि खालामबायो। फैसा बिदि आमिना थामिना मानो बिदि। आच्चा बे माबायाबो केबर्डआबो खिन्थु। इलेक्ट्रिकेल बुस्थु बेबो माने 35 थाखासो लागोन आरो। बेनिफ्राय बे हारमनियामा मोननै थायो मेनेजार, बबे गाज्रि जादों फालाय बुंनायसाय, आङो गराय ना बारजा? अबहेलर सर, गरायबो बारजाबो गाज्रि जाना दङ सर। बिदिब्लाथ' गरायबो आरो बारजाबो मोननैजों बारा लाथ' 16 थाखासोल'सो लागोन ना बियो बानायनो। आच्चा ओइ मेनेजार, आङो नोंखौ मोनसे खावलायनो लुबैदों। बे थियेटाराव जे बे राव गैयै फावथिना बे फाग्ला थां बे हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ मानो जाङि गानहोयो फाग्ला गोदाव सोराव, बांद्रायबा नोंखौ सोबागोनसो आङो। हारिमुखौ फोथांनांगौआ नोंनि खिन्थु दायथ'आ। बे जुगा एसे फाग्ला थांसिन जानायखौ नुवाखै, बांद्रायबा सोबागोन आं। दख'ना बायो ग्लोम दख'ना गानहोबानो जायो, फाग्ला फैसा गैयाबा आंनाव लांफैना, बिदि जायो नामा? बे सेंग्रा सान्दैफ्रा सेस जावलिया जाजोबगोन बिदिब्ला, आं बिदिबा नोंखौ सोबागोनसो, हाथाय गहोगोन आं। जादोंना रायजोफोर गाराङा एखे जादों? जादों, जोबोद मोजां जादों। ओमफ्राय आङो ससे हिन्दीनि होननि दे अक्षय कुमारनि, दा जागोन ना जाया गाराङा सेबथा जाहाबनाय बिसागौ आं बोरायसो आरोखि, माने हिनजाव गोनां, सिख्लाफ्रा सेंग्रा सानफ्लांनो हागौ। आरो आं आलासि नङा, बेजोंनो बे साइकेलजों थांलाय फैलाय खालामो आङो, मालाबा सम सम नोंथांमोना नुगोन आरो। दा हनै बे आदाया लेंहरदों नालाय, ओरैनो साइकेलजों थाङो, मालाबा हाबलाङो आदानावबो आङो, थांलाय फैलाय लकेल बायदि आरोखि। ओंखायनो आङो दहाय आलासिफोर खनग्रोहोजोबदों, मानोना आंथ' न'नि बायदि जाबाय नालाय। आङो जिखुनु आं अक्षयनि ससे बुंनि, गारमाया एसे थसा जाबाय दे, स्पिकारासो चाइनिसनि नामा? चाइनिस होननाखि, चाइनिस नङाना दे। अक्षया माने ओरै होनगोन आरोखि, गारमाया एसे बेना बोखोखो दे, बोगदावदाव आरोखि, बिखा फोरदानदान मस्तान थाबायो अक्षया। बिनि थाबायनाय बोरैबा ओरै राफोद रुफोद राफोद रुफोदथार अक्षयना, स्पिखौ ओरै खनगोन आरोखि। आंखौ एसे नाहर आरो, आंना साइजआ जाया खिन्थु, आंना जयला जग्ल'सो स्टेला, माने अक्षय बायदि नङा, ओरै जास्ट बिनि स्टेलखौ आं थाबायगोन आरो, ओरै स्पि खनलायथारगोन आरोखि, जेन गाव गोसथोनायनि खाथियाव थांसै। अरे काजल, मैं तो तुमसे बहुत प्यार करता हूँ ना काजल, क्या तुम मुझे प्यार करता कि नहीं? मैं तुमसे शादी भी करना चाहता हूँ Kajal, I love you Kajal, I love you. अक्षयनि आरोखि, जादोंना जादोंना जायाखै जाखो? जादों।